आं गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर जासिबाय। नंगौ बर्तमान आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट फार्मार सेलनि सेक्रेटारि जानानै आं खोब गोजोननाय मोन्दों आरो आंखौनो आं खाफाल गोनां होननानै आं सानना लानो हादों। मानोना नै देग्लायनि 2025 आरो 26 मायथाइनि बिटिआरनि बाजेट सेसनाव जोंहा काउन्सिल बाजेटआव दाख्लैबावै जोंहा अपेन खालामना होबाय। बेयाव जों नुनो मोन्दों जे बिटिसिआव गासै 420 अर्गेनिक हाब बेखौ जोङो खालामनो थांगासिनो दङ। बेजों लोगोसेनो नेशनेल हाइवे 27आव बिथाङा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बुंदों गासै मोन 10था अर्गेनिक हाब बानायनानै बिनिफ्राय अर्गेनिक जिथुनाखि प्रडाक्ट मैगं थाइगं जेसेबांखिनि प्रडाक्ट दं अर्गेनिक बेखौ बाहेरायाव साप्लाय होगोन। बिनिफ्राय फिसा जिथुनाखि गामि एरियानिफ्राय अर्गेनिक पइन्ट जेनेबा आबादारिफोर दङ बिथांमोननिफ्राय मालखौ कालेक्सन खालामनानै अर्गेनिक हाबाव जमा खालामगोन। बिनिफ्राय बेखौ गोजौ लेभेलनि मार्केटाव हरगोन। बेनिखायनो आं खोब गोजोननाय मोन्दों गावखौ बेखिनि खामानिखौ मावनो हानानै। लोगोसेयैनो दाख्लैबावै जिथुनाखि बाजेट सेसन बेयाव बिटिआरखौ अर्गेनिक बानायनायनि मोनसे नोजोर दङ दानि प्रमद सरकारा। मानोना जों मिथिगौ जेसेबांखिनि जों दायो मैगं थाइगं माइ जागासिनो दङ गासिबो केमिकेल, जायनि खारनाव जोंनि दिनैनि देहाया ओरैबायदि दुरबल आरो गोबांथार केन्सार डायबेटिस सुगार गोबां बेमारजों नाख्रेबजानानै दङ। बेनिखायनो बैफोरबायदि गिदिर गिदिर बेमारनिफ्राय बारग'नायनि राहाखौ नोजोर बोनानै बिटिआरखौ अर्गेनिक हाब खालामनायनि नोजोर बोदों प्रमद बर' सारा। आं बेखौ खोब गोजोननाय मोन्दों। बेखिनियानो। आरो बे समाव जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां आबाद मावो, बे सैथो बाथ्रा। नाथाय बिनि गेजेराव जों सम नुना मोनो जे तुरमुजानो जा गुबुन गुबुन बिथिङानो जाया मानो आबाद मावखांनायनि उनाव बायनाय फाननाया गोबां जेंना जायो होननानै गोबां अजद होयो। दा बिनि सायाव प्रमद बर'आ एसेबो नोजोर होआखै नामा? नंगौ, थांनाय बाराव जों गोबांथार खस्थ'आव दङमोन जे वाटारमेलन गायनायनिफ्राय ओरैबायदि मोनसे मार्केटनि प्रब्लेम जाना होबाय। दा दैबानाजों लोगोसे कभिडजों लोगोसे बेयाव गोबांथार खहा जादों। जोंनि आबादारिफ्रा बिराद खस्थ' मोननो गोनां जादों। बेयाव नोजोर बोदों जोंनि प्रमद बर' सरा बेखौ नोजोर बोनानै दानि माबायदि राहाजों सुस्रांनो हागोन बे मार्केटखौ बिथाङा दायो नाजागासिनो दङ आरो बेखौ गोजौ लेभेलसिम लांनानै बिनिफ्राय माबोरै साप्लाय होगोन एक्सपर्ट खालामनो हागोन बेखौ बिथाङा नैबे बाजेट सेसननि गेजेरजों नाजागासिनो दङ।